जेनेबा जोंनो नांगौ मानसिखौ मोनोबा बिदिनो खोन्थाहरथों बेहाय जों माबादों आरो जोंनो मानसिखौ अननानै जोंनो खोन्थाहरफिनदों सोरबाफोर नुबाय बायोबा बा मोनबाय बायोबा जोंनो हौवाखौ नांफिनगौ मानो होननानै बुङोबा जोंहा आंहा हारसिंसो नालाय रावबो गैया उन्दैफोर सानै दं बेखौ फेदेरलांनो थाखाय फोरोंलांनो थाखाय हौवाखौ नांफिनगौ आरो आं दा उन्दैफ्रा बेसे बोसोरनि सासेया 4 बोसोर जाबाय सासेया 3 बोसोर जाबाय जेबो खबर मोनाखैना जेबो खबर मोनाखै मा खालामनो होननानै थाङामोन ओरैनो खामानि मावनो होननानै बेंगालराव थांफादोंमोन लिंनायखाय थांदोंमोन आरो सिगाङाव थाङा होनदोंमोन बे लोगोफ्रा बिसिगि जानाया लिंबाय थानायाव थांफादोंमोन दा थांफानानै हनै दाना गोमाहैबायसो गामिनिखा नामा लोगोआ गामिनिखामोन बेसे गोबाव जाखो ओरैनो दा बोसोरसेयानो जालांबाय नै दा मार्चआबोमोन फेब्रुवारिसोमोन ना फेब्रुवारिनि 7 थारिखआवनो गोमादों बिसोर 4 थारिखआव ओंखारलांबाय ओमफ्राय 7 थारिखआवनो गोमाबाय नै दा माबा मार्चनि 3 थारिख थांलायबावबायसो पुलिसनो एफआइआर होआखै नामा होदोंमोन बबे आउटपस्टआव सान्थिफुराव होदोंमोन सान्थिफुर मा बुंदों बिथांमोना बिसोरो होनदोंमोन मोनबा खबर हरगोन मागोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दा दिनैसिमबो खबर मोनाखै गावसोरबो सोंहरदोंमोन मानसिखौ मोनबाय नामा होनना सोंहरदोंमोन ओमफ्राय मोनाखै होननानै बुंहरदोंमोन जों बिसिनाव दा थांफिननायबो जायाखै आरो खबरबो लाहैफिननाय जायाखै फिसाइ गैयियाव बोसोरसेयाव माबायदि खस्थ' मोनदों दा बिदिनोसै फिसा फिसौ फोरोंनाय मानाय एसे खस्थ' मोनदों आरो थाखा फैसानि प्रब्लेम जादों जानाय लोंनाय प्रब्लेम जादों आरो माबोरै गोमादों होननानै मिथिनो मोनदों नोंलाय बिसोरो बुंदों माने बिसोर थांग्राफ्रा होनफादों आरो गोमाबाय माबाय होननानै खोन्थाहरनायाव जों मोनथिदों सानबेसे थांनायनि सानबेसे उनाव नोंथांमोननो खोन्थाहरदों बिथांमोना बिसोरो हरावनो गोमादोंमोन होनदोंदां ओमफ्राय हरावनो गोमानायाव माने आंनो खोन्थाहराखै आरो बेबो फिसाज्रिनि माबायाव खोन्थाहरदों ओमफ्राय बेखौबो मोजां खोन्थाहराखै सुखिया माबा जाबायल' होनना खोन्थाहरदों ओमफ्राय मोजां खोन्थाहराखै ओमफ्राय अखानायैसो फन बुबाय थानायाव माबाया गुमैया माबा जाबायनो होननानै खोन्थाफैबाबो बेबा मा जादों जोंथ' मिथियासै नालाय ओमफ्राय उनावसो गावसोर फन हरबाबो हमाखै दाना बुबाय थाबाय फनखौ रिसिभ खालामासैना जोंहाबो थानो सुखुवासै ओरै जालाय जाबाय ओमफ्राय दाना बिसोरखौ बुंहरबाय थाबाय आरो फन खालामबाय थाबाय ओमफ्राय दाना उनावसो सुखिया गैला गोमाबाय जाबाय बेसेबां बोसोरनि जागोन मा नाम नोंनि बोराया बारलाम्फा औवारिया 25 बोसोर थांबायदां दा आदाराव होनाया मा बैसोआ खावलायनो खमद्रायदोंदां रायजोफोरखौ जुदि नुयोब्ला माबाफोर बुंनो गोसो जायो नामा मोनोब्लाथ' जों 20,000 फैसा होगोन बा बिनि बाराखौनो होगोन जों मोननोबा सोरबाफोर हमनानै दोनबाय बायोबा जोंनो लायगोन नांगौबा मानसिया खर'आव माबाफोर एसे खर'आवथ' जेबो दिफिर गैफेरामोन निउ बङाइगावनिफ्राय जों बम्बाइ गारि गाखोलांदोंमोन जों बारलांफा होननायखौ लाफानानै आंनि फिसाला आरो नैबे फाथां आरो आंनि नामा नगेन ओमफ्राय जों थांबाय थांनानै जों दिनै सासे मानसि खोमाबोनाय जाबाय बे खोमानायनि थाखायनो आं फंनैसो बुंनो नागिरदों जाहाथे रायजो राजा गासिबो बयबो मिथिजोबलाङो आरो मिथिसार जायो नै जों दिनै बम्बाइसिम मोनहैखांबाय माबानिफ्राय जेनेरेल थांदों जों जेनेरेल दाब्बाजों थांनायाव जों बम्बाइआव जों दिनै थांनानै हरै एसे एनै माबानानै जों थांदोंमोन बेंगालरनि गारि मोनैयाव बम्बाइआव थांदों बम्बाइनिफ्राय जों फैफिनदोंमोन बेंगालराव फैफिननायाव जों दिनै ओरै टिकेट मोनाखै जों बेंगालरनि बम्बाइनिफ्राय बे टिकेट मोनैनि इयुनाव मोनसे ट्रेनाव गाखोनाय जादों मा ट्रेन होनोमोन आं बेखौ मिथिया बे ट्रेनजों गाखोफिननायाव बिराद भिरमोन मानसिफोरा बहुद जाम जादोंमोन बे जाम जानायाव जों दिनै नैबे बारलांफा होननाया बुङो सुखे ओंखारदो आं हाथारलिया होननायखाय ओमफ्राय फिसौजोआबो ओंखारनोसै बाबा आंखौबो बुंबाय आंनिनो फिसालामोन बे थिलेस्वर होननाया ओमफ्राय बे ओंखारनोसै होननायाव सुखे ओंखारनोसै होमबा दे ओंखारनोसै होननानै जों ओंखारफैदोंमोन फानबिलाव ओंखारनायाव जाहैबाय दानिया आं ओंखारग्रोदों फार्स्ट अपेनिं जाम ट्रेनाथ' बे जाम जानायाव दाना आं ओंखारग्रोनानै उनाव फिसाला ओंखारबाय फिसाला ओंखारनानै जाम बिसोरबो आरो बे सानैया
ओंखारख'नो हायाखै बे ओंखारख'नो हायैयाव उनाव ओजों फाथां होननाया उनाव ओंखारफैबाय ओंखारनानै ओमफ्राय बिनि उनाव जै दिनै बारलांफाया ओंखारबायनो ओंखारनानै दा बे गथ'आ मा जाखो मा संखिखो ना मोदायसो लोगो लाखो फाख्राव होननानै खारदों जाहैबाय बे फाख्राव होननानै खारनानै बेनिफ्रायनो जों मोनाखै नागिरदोंमोन बहुद नागिरदोंमोन नागिरबाबो मोनैनि जों दिनै ओमफ्राय सासे मानसिया जोंनो इसोरनि अननायाव खिन्थाहरबाय ओरैबायदियाव मानसि दङ नोंसोर बे मानसिनाव थाहैदो होननानै नङाबा नोंसोरबो गोदाव सोराव जायोबा होननानै बुंनायखाय जों फिनि नाम्बारखौ ओइदिनखालि हराव नाथाय फिनावबो थांस्लाबनो हायाखिसै माबायाव जों सोंदलाबायनानै रुम भारा 1100नि थाहैबाय 1100नि थाहैनायाव बिनिफ्राय अखानायै ट्रेन स्टेसनाव फैफिननानै नागिरफैबाय नागिरनानै मोनाखिसै बाबा ओमफ्राय आंनि फिसालाया बुंबाय बाबा जानाय नंला जों गासिबो ज' नागिरनो हाला थाखा फैसायाबोथ' इसेबां सौहालिया बेबादि सौहाला होननायखाय होमबा बाबा जों बे कन्टेक्ट खालामनायावनो बहायनो थांदिनि होननानै आं लिंलांबाय नङाबा ओंखारनाय जायगाया फानबिल औ स्टेसन नामा स्टेसननि नामा जाथाया माला जाया जाथाया बबे बोसोराव थाङामोन आरो बबे मासाव थाङामोन बे मासावनो गोलैदोंमोन दा फागुनावनो गोलैयो इंराजिनि मा गोलैयोमोनथाय जानुवारि ना फेब्रुवारि गोलैदोंमोन खोमा थांनाय बोसोराव 25आव 2025आवनो बे घटनाया जाथाया दा मानसिखौ नोंसोरो नागिरबाबो खबर मोनाखै ओमफ्राय मानसिखौ नागिरबाबो खबर मोनाखै जों हजों थाहैबाय ओमफ्राय बे सासे मानसिनाव फिनाव थाहैबाय सासे थिखादारनाव थाहैनानै मा नाम मोनलाय थिखादारा माबासो कन्ट्रेक्टरनिया दा ओं बोरैबा होनोमोनलै बे जों साथामजों थाहैबाय बे सासेयाथ' गोमालांबाय साब्रैल'खामोन ओमफ्राय जों साब्रैजों थाहैनानै ओमफ्राय जोंहा फिसालाया स्टेसनाव फैयो नागिरफैयो सानफ्रोमबो फैयो नागिरफैयो एखनबा दस्रा स्टेसनावबो बारलांनानै नागिरहैयो नागिरबाबो ओमफ्राय हरनै गाहाम थानोसै आरो थांफिनसैलाय थाहैनोसैलाय दसे ओमफ्राय फैसा थाखाथ' गैया बे आंनियाव जा एसे थादों बेफोरखौ लांबाय आरो नै बिनावबो 500 ना 600 दंबावोमोन बेफोरबो मा गामि होनो बेखौ बे जों 2 नं सान्थिपारा गामिनिफ्राय बे जाथाया जादों नाथाय बिसिदिसि खुंग्रिं पस्टाफि खुंग्रिं थाना सान्थिपुर मानसिखौ मोनोब्ला मा खावलायनो लुबैयो रायजो राजाफोरखौ मोनोब्ला दा रायजो राजाखौ जुदि बायसान्स मानसिखौ मोनोब्ला जों बिथोन बादियै जाय मानसिया गथायनो हायो बे मानसिनो 20,000 प्राइज होनाय जागोन जाहाथे मोनोब्ला मानसिफ्रा जुदि नुयोब्ला देखायनानै माबायोब्लानो जोंनि कन्टेक्ट नाम्बाराव हरोब्ला होमबानो बे मानसिखौ जों लायगोन नोंसोर बुंहरबानो जाबाय दिनैनि नुजाफैनो हानाय मिडियाफोर सिगाङावनो मान होग्रोनाय जाबाय आंनिनो गामिनिमोन बारलांफा औवारि डिस्ट्रिक्ट चिरां पस्ट अफिस खुंग्रिं गामि 2 नं सान्थिपारा दा बे एरियानिफ्राय थांनानै बिथाङा बेफोरबायदि जाहैबाय गोमाहैदों दा आंबो हास्थायो गामिनि गावबुरा हिसाबै सोरबाफोर नुसनबायोब्ला जोंनि बर' सुबुंफ्रा अबेबा खना खनिफ्राव जोंनियानो दा बांसिनानो बर' सुबुङानो खना खनि खामानि मावनानै जाग्राफोर दं बिथांमोनहा नायसनफैफ्राङोबा नैबे बिथां न'खरनि मानसिफ्रा 20,000 बान्था होनो नागिरदों जाहाथे नायसनबायोबा फन नाम्बाराव खिथाहर मोजाङै मोजांनो सफैफिनथों मोजाङै मोजां रायजो जालायथों आंबो बेखौनो बुंनानै आसा खालामनाय थाबाय बिथांमोनहाबो एसे खेल खालामथों जाहाथे नुसनबायोबा बिथांमोनहाबो खबर हरथों बिथांमोननिसिमबो बिराद रोजा रोजा दैन'बाद थागोन जाहाथे अननानै बयबो खेल खालामनानै खिथाहरो बेखौनो आसा खालामनाय थायो आरो